BTR सरकारनि आबाद बिफाना चक्रसिला टी एंड आर्गो प्रोड्यूसर कंपनी लिमिटेड नि गेजेरजों कोकोआ बिफां फुलि राननानै होदों। कक्राझार सहरनि खोला फारसे थानाय बावखुंग्रि बियाब सासाना बासबारि बिसदिसनि सिङाव थानाय जायफोरा FPOS कम्पानि दानानै लानाय आबादारि बिथांमोननो 1000 कोकोआ बिफां फुलि राननानै होदों। बे हाबाफारियाव BTRनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा गणश्याम दासजों लोगोसे डाइरेक्टर एग्रिकालचार पनिधर ब्रह्म, एग्रिकालचारनि OSD मनोरंजन दास, कक्राझार जिल्ला आबाद बिफाननि मावख'ग्रा ऋषि कुमार मुसाहारि, बावखुंग्रि बियाबनि TCLCCनि सन्जय नार्जारि, अल बड'लेण्ड स्मल टी ग्रोवार एस'सिएशननि नेहाथारि बिजित बसुमतारी आरो ओनसोलनि आबादारि रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों। बेयाव जोंहा बासबारियाव फैनानै दा कक' लाबोदोंमोन। फार्स्ट एबार एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव जों कक' साप्लाय होदो। कक' साप्लाइनि थाखाय बासबारियाव फैनाय बहुद FTO दङ, सेल्फ हेल्प ग्रुप दङ। बेनि थाखायनो दा बर्थमान जोंहा राननाय थाखाय दिनै फैबाय। जों सेरेमनि मोनसे खालामबाय आरो ये जे कक'खौ माबोरै गायनांगोन माबोरै गायनाङा बेफोरखौ जोंनो बुंनाय जाबाय। आरो बाखि साइडनिफ्राय जों जिबायदि नायनो फैदोंमोन, जों अरुणाचल तेजपुराव थांदोंमोन नायनो थांनायाव नुबाय जे फांसे दंफाङावनो 40 किल' 50 किल' खानो हायो आरो इखौ जों एवनानैबो जाना फैदो। इयाव जों चक्लेट बानायनाय माबाया मेचिन दं इयाव, थेवबाबो जों इखौ आरामसे माबा थायो, मा फिथाइ फिसा थायो, फिसा फिसा सिङाव बेगर थायो। बेगरा मा खालामो, इखौ एवनानैबो जाजायो। मोजां एसे गोखा गोखा नाङो, खिन्थु मोजां डायबेटिस थाखायबो मोजां, सोब खामानियाव मोजां जायो। बेनि थाखायनो जा कक'नि जि जों इयाव जुदि खालामनो हायोब्ला चक्लेट बानायनो थाखायनो दा मेचिनारि लाबोनानै इखौ गामिनि मानसिखौ जों बासायनो हायो। खारन जों कक' गायबा जुदि इखौ जुदि होनो हायाब्ला बेलेगाव साप्लाय थाङोबा BTRनि मा डिभिलन जागोन। बिनि थाखायनो BTRखौ परिबर्तन खालामनायनि थाखायनो जोंहा प्रमद बर' सरकाराव बहुद सेस्था लागासिनो दङ जोंनि BTRआ। बे सेस्था लानानै दा गोदान जों दंफांनि फुलिखौ लाबोनानै जेन खिन्थिनो हादो। एबार जोंनि डिपार्टमेन्टआव दा कक' फैबाय, थालिर फैबाय, खान्थाल फैबाय, गुवाभा फैबाय, गय फैबाय आरो दा ड्रागनबो फैगासिनो दङ। दा ड्रागनफोरखौ मोजां जुदि गायनो हायोबा सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा FTOफोरा बा FPOफोरा, थेवब्ला जोंहा बेयाव अभाब गैया जागोन। बिनि थाखायनो जों बेलेग जायगानिफ्राय कम्पानिजों MOU साइन खालामनानै जों कम्पानि लाबोगासिनो दङ। लाबोनायनि उनाव मोजांहाय खामानि मावनो हागोन आरो जोंनि गामिनि मानसिफोरा फैसा मोनगोन। आरो बेनि थाखाय जों बहुद सेस्था लादो। जोंहा परिबर्तनखौ नायदो, परिबर्तन खालामनो थाखाय सेस्था लागासिनो दङ। दिनै सोरनो राननाय जाखो सार, आरो बेसेबां बिफां? दाथ' मथा-मथि दिनै दा बहुत 10,500 दङ। दा इखौ इयाव एसे FTO दङ बा सेल्फ हेल्प ग्रुप दं बा APC दङ, बेफोरखौ जों होनाय सेस्था लादो आरो जों गायबायबो आरो बाखि दा राननाबो होबाय। दा इखौ लांगोन इसोर। गुबुन जायगायावबो राननायनि राहा लाबाय। बहुत जायगायाव होखाया, बाक्सा जिल्ला आरो जोंनियाव होदो दा बर्थमान बासबारियाव। मार्केटनि बिथिङाव मा फोरमायनो सानो? जुदि गोबां आबादारिफ्रा आबाद खालामो खिन्थु मार्केटनि बिथिङाव डाउन जायो। दा मार्केटनि थाखायथ' जों बिराद सेस्था खालामसो मोनगोन। दा बहुत MOU जों खालामबाय। इखौ लांनाय थाखायथ' खारना फैगोन तेजपुरनिफ्राय। जुदि फिथाइ जायोबा लांनाय मार्केट असुबिदा गैखाया। दा चक्लेट कम्पानि दङ, दा जोंहा तेजपुराव दङ, अरुणाचल बर्डाराव दङ, माबायाव दङ। बेबोनो फैगोन, बुंबानो लांनो फैगोन। जों रायज्लायनानैबो फैबाय, मोजाङै रायज्लायना फैनो थाखाय असुबिदा गैया। बिनि थाखाय जों टेस्टिं थाखायनो एबार थारमाने जों 40 लाख हमदोंमोन। बेनि थाखायनो कक'खौ लाबोनानै जायगा होनाय बेब'स्था लादो आरो। जिउ दैदेननायाव गोबां खामानि होगोन नामा सार? मथा 60 बोसोर। फांसे दंफाङा 60 बोसोर पर्यन्त पार माबायाव 40-45 किल' होयो। थाइनाया होयो खिन्थु एकदम हा सिंनिफ्राय नाङो। हानिफ्राय नांना थाङो, एकदम सायाव जेसे दालाय जागोन एसे दालायाव नांथायो आरो। आंबो अरुणाचल थांनाय समाव फांनै लाबोदोंमोन, गायदो। दा एबार थायगोन खोमा, बिबार बारदो एसे। नायदो आरो माबोरै जायो माबोरै जाया। जों जुदि मेचिन गैयाबाबो इनि सिंनि बेगरखौ दिहुननानै एसे एवनानै बादाम बायसा जागोन, मिथिबाय? बेखौ जाबाथ' बहुत मोजां ना, हेल्थनि थाखायबो मोजां, डायबेटिसनि थाखाय मोजां, प्रेसारनि थाखाय मोजां, सोलिनो हायो आरो मेडिसिन मोनसे जायो बिदि। दिनै जोंनि BTR सरकारनि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि थ्रुयै जे FPO फार्मार प्रडिउसार कम्पानि, जाय बिथांमोना बे कम्पानिखौ खुलिबाय, बे कम्पानिनि आन्डाराव जे जोंनि बेनिफिसारिफोर दङ, जायफोर आबादारिफोर, बे बिथांमोननो दिनैहाय जे कक'आ प्लेन्टेसन राननाय जे हाबाफारि, दा बेहाय जोंनि BTR सरकारा जे BTRखौ हिउजिया बा सोमखोर खालामनो थाखाय मोनसे ग्रिन बड'लेण्ड मिसन लानानै दिनै खामानि मावनो आवगायदों। दा बे ग्रिन बड'लेण्ड मिसननि गेजेरजों जोंनि बड'लेण्डआव ओनसोलाव जोङो बिफां फुलि गायनायजों लोगोसे जोंनि आबादारि
आबादारिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जे जोङो एफपिअ दानायनि गेजेरजों बा एफपिअनि गेजेरजों खामानि मावनो आवगायदों। बे थांखि हिसाबै दिनैहाय जोंनि बिटिआरनि एग्रिकालसार डिपार्टमेन्टआ बेयाव डिपार्टमेन्ट इएमबो फैदों, गनसाम दास सारबो फैदों आरो बेयाव एग्रिकालसार डिपार्टमेन्टनि गोबां अफिसारफोर फैदों, जाय एफपिअनि गेजेरजों जोंनि बे बड'लेण्डखौ सोमखोर खालामनो थाखाय, जोंनि बिफां लाइफांजों सोमखोर खालामनो थाखाय, जोंनि आबादजों सोमखोर खालामनो थाखाय, आबाद मावनानै जिउ खांनो जे जिउ राहा बेखौ खालामनो थाखाय दिनै सरकारा बेबायदि मोनसे बेबस्था लादों। बे बेबस्था बादियैनो दिनैहाय बे चक्रसिला टी एन्ड एग्र' प्रडिउसार कम्पानिनि गेजेरजों दिनैहाय बे 10,500 फुलिखौ दिनैहाय बेयाव राननायनि मोनसे अनुस्थान हाबाफारि लादों। बे हिसाबै दिनैहाय बे एफपिअनि गेजेरजों दिनै गोबां बेनिफिसियारिफोरा फैदों, गोबां आबादारिफ्रा फैदों। बे बिथांमोननो दिनै बे कक'आ बिफां फुलिखौ जे राननाय हाबाफारि, दिनै बे हाबाफारि आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आं आसा खालामदों नैबे चक्रसिला टी एन्ड एग्र' प्रडिउसार कम्पानिनि जायफोर गेजेरजों जोंनि आबादारिफ्रा नैबे कक'आ बिफां फुलिखौ लांगोन, आबाद मावगोन, जाहाथे बिथांमोनहा नैबे जेरैबायदि जोङो थांखि आरो नोजोर बेखौ दहाय होनानै जे जाफुंसार मोनसे बे हाबाफारिखौ मावफुङो बा गावबो बे आबादनि गेजेरजों माबा मोनसे जिउ राहा मोननायनि बे बेबस्थाखौ खालामो, बेखौ जाहाथे साफ्रोमबो आबादारि बेनिफिसियारिफोरखौ आङो दिनैनि गेजेरजों आं खावलायहरदों। दिनैहाय जोङो चक्रसिला टी एन्ड एग्र' प्रडिउसार कम्पानि जानानैहाय जोबोद गोजोननाय मोन्दों। खारन जोङो बिटिसि आवहाय अन्तत' गिबि कक' माने ग्र'वार्स हिसाबै जानो मोनगोन साननानै, आरो बे बिफांखौ जोङो बेनि मुल्यबानखौ जों मिथिगौ। बेनिखायनो जोङो बिटिसि जेनाखि अथ'रिटि गभर्नमेन्ट जोंखौ खावलायदोंमोन, बिथांमोनहा जोंनि बे खावलायनायखौ खोनासंबाय, दिनै जोंनो हरबाय आरो रानफैबायबो, गायबायबो, आरो जों बेखौ जथ्न' लानानैहाय जाहाथे सानसे समाव जों इन्डास्ट्रि खालामनो हायो बेखौ जों थांखि लादों। मा हाबाफारि मावो? दा जोङो बे चक्रसिला टी एन्ड एग्र' प्रडिउसार कम्पानिनि आन्दारावहाय जोङो बिसेसकै साहा फेक्ट्रि खालामनायनि जोंहा थाम थिम जागासिनो दङ। बेनिफ्राय बेजों लोगोसे जोङो जोंनि फार्मार्सफोरनो जोंहा टटेल 158 जोंनि आन्दाराव दा माने फार्मार्स दङ। दा बिथांमोननो जोङो दिनै बे कक'आ राननाय, बेजों लोगोसे जों सिगाङावबो बिटिसिनिफ्रायनो जोङो गय फुलि मोनबोदों, बेखौ जों राननानै होबाय, गायबाय। बेनिफ्राय बेजों लोगोसे बे माल्टा फुलि जों मोनदों, बेखौबो जों गायगासिनो दङ। बेनिफ्राय बेजों लोगोसे जोङो हालदै, हाइजें जों मोनबोदों। दा जोंनि बे एफिसिनि आन्दाराव जों हा बायनाय दङ, जों बाहाय गायदों आरो जोङो फार्मार्सनो रानना होदों। बे गासिबो दा सोलिगासिनो दं आरो दा जों बेखौहाय प्रसेस खालामनानै जोङो फिसा फिसा मेसिनबो मोनबोबाय बिटिसिनिफ्रायनो एग्रिकालसारनि आन्दारावहाय। दा बेजों जोङो प्रसेस खालामनानै पेकेट खालामनानै जोङो जोंनि चक्रसिला टी एन्ड एग्र' प्रडिउसारनि माने ब्रान्डआवनो जोङो क'क्राझारावबो फिसा सेल काउन्टार खालामनानै जोङो थाम थिमखौ जों लाबाय थादों आरो दा आसा खालामो जोङो बे ओनसोलनि कयजन गोरों गोरा सेंग्राफ्रा बा मावथिफ्रा ओंखारबोनानै जेनोखि बुजिनो मोनै जे फार्मार्सफोर दं बा रोङै फार्मार्स दं, बेखौहाय जयै लोगो नांनानै जाहाथे बिसोरबो आबाद मावनायनि सोमोन्दै, बाजारनि सोमोन्दै मिथिनानै जोङो आवगायलांनो हायो। बे खामानिखौ जोङो दा जयै मावगासिनो दं। नोंथांमोननि सिङाव थानाय जायफोर आबादारि बिथांमोननि प्रडाक्सनफोरा माबायदि फैदों? दा प्रडाक्सना जों आराम्भ'आव दङ, मावनाय दं। जिखि जों हालदै गायदों बेयो मोजां जागासिनो दङ आरो माल्टा गायनाया मोजां जागासिनो दङ। आरो जोङो दा जोंनि गेजेरावनो माखासे बिदिनो हेन्दमेड अर्गेनिक ग्रिन टि बा अट'ट' खालामो, जों बेखौ जोङो एफपिसिनि इ नाम जे मोनसे प्लेटफर्म दङ, बेजोंबो फाननायखौ जोङो आराम्भ' खालामदों आरो दा जोङो बे प्रडाक्सननि खेथ्रआवहाय दा बुंथ'नो हाला, खिन्थु जोंनि थांखिया दा आराम्भ' जादों आरो बेखौ जोङो प्रडाक्सन खालामनानै जे प्रसेस खालामनानै जाहाथे एसे हायार रेटआव फाननानै जोंनि फार्मार्सफोरखौ एसे मोजाङै रांखौ खामायनो हायो आरो न'खरफोरखौ सालायनो हायो, गथ' गथाय फोरोंनायनि खाबुखौ लानो हायो। बेखिनि थांखिखौ जों लानो मावगासिनो दङ। बिनि थाखाय जोङो नोंथांमोनखौबो आरो सरकारखौबो जों खावलायो जे जोंजों सम सम फैनानै जाहाथे सावरायफैयो आरो गभर्नमेन्टखौ जों खावलायो जाहाथे जोंखौ फैनानैहाय माखासे गियानफोरखौहाय होफैयो, बेखौ जों खावलायनाय थाबाय। बोसोरबेसे जाबोखो? बियो 1.5 बोसोर जादों दासो, 1.5 बोसोर। खिन्थु 1.5 बोसोराव जों गोबां खामानि मावबाय, 1.5 बोसोराव जों गोबां खामानि मावबाय दं। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों।
बे शोरूमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्शन सोगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय फुंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।